सानाय गैया दा रायजो राजाफ्रा अननानै एसे आंनि मामिखौ एसे नायदो अननानै ओमफ्राय नैबे गंसे बेयो ओंखाम संग्रामोन जेन'बा आरो बेनिफ्राय दुखुनांथावसिना मा नैबे हायाबो नोंसिनि नंले दा फाननांबाय हाखौबो खलबसेल'खामोन दाना गथ' गथाय लाना बहा थांगोन नोंसोरो थांनो माने जोङो उफाय गैया खलबसे हाखौबो बिथांमोना फाननानै लानो गोनां जाबाय खुलुमबाय लोगोफोर दिनै आं फैदों मोनसे बर'नि दुखुथिया नखरावहाय जाय नखरावहाय नखरनि आइजोआ ओरैबायदि गोब्राब बेमार जानानै दं दा बिथांमोननि नखराव आं दिनै आगान होफैदों नैबे भिडिअनि गेजेरजों आं खावलायगोन नोंथांमोना एसेब्लाबो अननानै अनसुंथाइ हरनांगोन जोबोद दुखुनांथाव नोंथांमोनाबो जुदि भिडिअखौ नायलाङोब्ला बुजिलांगोन जोबोद दुखुनांथाव भिडिअ नोंथांमोना नायदो नैबे थासारि दा मोनसे बर' नखरनि माखासे रायजोफोर दंफैयो नै गामिनि बे जाबाय बिसोरनि न' ओरैनो न'आव गैखाया बिथांमोनहा ओमफ्राय बबे माबाया उन्दुगासिनो दङ नै दानिया आं नोंथांमोननो डिटेल्सै खोन्थालांनि नैबे नखरनि बारैहाय नैबे आदाया जाहैबाय नै नखरनि गार्जेन दे ओमफ्राय बियो गावनो नोरजिया माने आथिङा फारसे लेंग्रा होनब्लाबो जाबाय दा बेबायदि अबस्था दा नैबे जाहैबाय बिथांमोननि नैबे न' बेबायदिल' दङ नै गंसे ओमफ्राय ओरै नैबे ओंखाम संग्रा नामा ओंखाम संग्रा इयो ओमफ्राय नोंसोर ज' बेयावनो थाजोबो नों बहाय उन्दुयो बेवहायनो उन्दुयो जारौआबो उन्दुयो ए ओमफ्राय जखाने बे गंसेल'खा नङा ओमफ्राय नैबे गंसे बेयो ओंखाम संग्रामोन जेन'बा आरो बेनिफ्राय दुखुनांथावसिना मा नैबे हायाबो नोंसिनि नंले दा फाननांबाय हाखौबो खलबसेल'खामोन दा बेमारखौ दाहायनायाव दाख्लै खम समैब्लाबो फाननांबायनो बिथांमोना ओमफ्राय दा मा जागोन उनाव बुंनो हाया दा ओरै बेमारनिसो टेनसन लानो ना गावनि न'खर लुखांफिननायनि टेनसन लानो नैबे अबस्थायाव दं नैबे न'खरा स' जायफोरा जाजायो बिसोर मिथिगौ दा नोंथांमोना खोनाबाय बुजिबाय बिथांमोननि जाथायखौ नै बेनो जाहैबाय बिसिनि न'खर बिसिनि बिमा नै बेलायनो बाजैने मा नाम आदा अनिला ब्रह्म जेबो थाल मोना सायो ना माथो सानाय गैया दा साया मोनसेल' नांगौ दं ओंखाम जानो हायो ना हाया ओंखाम जानाया मायाव होयोथाय ओंखाम जानो हायो ना हाया मायाव जिरायो जाबाया जिरायनायनिया जिरायो बे मोनसे बेयावनो ज' उन्दुयो नोंसोरो आच्छा बेयावनो ज' उन्दुयो ने बेलायनो बेमार जागोन दाथ' सिखारनोबो हाया जाहैबाय ने थाबायनोबोथ' हाया जाहैबाय नों बबे स्कुलाव हाबोमोनलाय नानि आमलायगुरि थाखोसे नों बबे स्कुलाव हाबो नोङो आमटेका एम इ स्कुल क्लास 7 ने दा नैबे दुखुथिया न'खरनिनो गार्जेन बै बाजैनि फिसाय नैबे आदा दैमालु ब्रह्म बेनिफ्राय बिसिनिनो अनजालु फिसाज्ला आरो अनजालि फिसाजो नै बेबायदि ओमफ्राय बाबुनि मा नाम होनदोंमोनलाय सुरजु ब्रह्म बे जारुनाया मा नाम बिबिका मा थाखो मोनखो नोंलाय थाखोसे ओमफ्राय दा जाथाया माब्ला जाया माब्रै जाया जाथायाथ' आं बेंगलाव दंहैयोमोन नों न'आव गैयि समावनो बेबायदि जानानै थादों बिदिनो जाना थाबाय बेंगालर सानसेयाव आङो फन हरदोंमोन फन हरनानै ओमफ्राय बियो ओंखाम संदों होननानै बुंहरदोंमोन ओंखाम संनाय लोगो लोगोनो ओमफ्राय आइदै होनदों फनाव रायलायबाय थाखादोंमोन रायलायबाय थाखादोंमोन बेनिफ्राय आइदै होनबाय नालाय मा जाखो होनबाय खर' सादों जाबाय खर' खावसे साबायनो थारलानो जाबाय ओमफ्राय नों प्रेसार नायजायाखै नामा होननानै प्रेसारखौ नायजानो होनना बावबाय थायो जाबाय दानिया बारानि सायाव बारा जाबायना राजाखौ लेंहर होनना बुंबाय आं राजायाबो सिखाराखैमोन जाहैदों उनाव सिखारबाय फुंनि समाव जादों ना फुंनि समाव फुंनि जानाय ओंखाम ओंख्रि संदोंमोन बारानि सायाव बारा जाबाय ओमफ्राय राजाखौ बुंबाय आं राजानो फनखौ हो डाक्टार लेंना लायथों होनना बुंबाय आं गैया बेबो रायलायनाय उनाव बारा जायाखै खाथिनिखौ एसे लेंदों खोमा गाव जानाया मा जादों ओमफ्राय दा प्रेसार स्ट्रकआनो जाहैबाय प्रेसार स्ट्रक दाथ' पेरालाइस जाबाय दा उन्दुना थादों बारा जानानै
बे उन्दुनानै थानायाव बर'फ्रा दावखोसिनबायना नैबावनो बिदि जादों आरो महाय महाय लांखो ओमफ्राय हस्पिटाला लांनाया सिभिल हस्पिटालाव लांदों होनदों ओमफ्राय नोंथ' सफैस्लाबाखै बे समाव बे समाव सफैयाखै आं ओमफ्राय बिनि उनाव आरो आगरवालाव लांबाय आरो लांनानै साननै ना बेसेबांबा दोनदोंनो बेनिफ्राय दाहाराबो एसे दं नालाय गैथारि हिसाबैलाय आङो जानो लोंनोबो गैखाया नालाय हा खरलबसेबो गैखाया मावनानै दांनानै जानोबो बेनिखायनो आङो थांनो गोनां जादों ओमफ्राय थांफेरामोन देग्लाय बे बोसोराव बोरै थांफ्लांनाय जाखो बिनि उनाव मा जानानै थाखो दा अलखदाव गोलैनानै थानाय जाबाय आरो मा होनबावनो अननानै रायजो राजा गासिबो खावलायहरनाय जायो माने फिसा फिसौनि मोखांफोरखौ नायनानै जाहाथे अनसुंथाइ हरो आरो आंनि हिन्जावनि बेमार आजारफ्रा बे अनसुंथाइजोंनो हामलाङो नोंसोर नाहरब्ला नोंसोरबो इसोरनि बोर मोनगोन आरो आंखौ नाहरोब्ला आंहाबो बोर मोनफानाय बायदि गासिबो बे न' लुना थानाया जोंनि हामोन दा बेमार आजार नायनायावनो जोबलांबाय फाननाय जाहैबाय बे हाया नोंसिनि नंखाला ए दा जोंखौ दाना गथ' गथाय लाना बहा थांगोन बहा नोंसोरो थांनो माने जोङो उफाय गैया बाय बाहागि खुरमा जाथि खुरमाफ्रा दोनबासो दोनबाय खलबसे हा हगारनानै बिनि उनाव उफायफोर जायोब्ला माबा मोनसे खालामलांनो हागोन इसोरनि अननायाव दा इसोरनि आर'जआव बेखौनो आङो गंग्लाय रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंहरो दा नोंथांमोना खोनाबाय नैबे दुखुथिया मोनसे बर' न'खर जायहा उफाय बा राहायानो गासैबो गोमाजोबनानै थाबाय जाय हायाव बिथांमोना गसंनानै दं बे हायाबो गावसिनि आखायाव गैबावलिया नैबे गावसिनि जानाय जि खैफोद बे खैफोदखौ बोस्रांनो थाखाय बा डक्टरनाव लांनो थाखाय बे थाखानाय हाखौबो खलबसे हाखौबो बिथांमोना फाननानै लानो गोनां जाबाय नैबेबायदि दुखुनांथाव मोनसे बर' न'खर बे जायगायानो जादों जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय आमटेका VCDCनि सिङाव थानाय थंसिदाङि गामि बे गामिनिनो नैबे आदानि मोनसे दुखुथिया न'खर नोंसिनि मामियाथ' बेबायदि जाबाय बाबु दा नोङो मा खावलायनो सानो रायजो राजाफोरखौ रायजो राजाफ्रा अननानै एसे आंनि मामिखौ एसे नायदो ओमफ्राय नोङो फरायलांनानै मा थांखि दं नोंहा जिउआव आंहा एसे फरायलांनानै मानसि गिदिर जानायनि सिमां दंमोन आङो जोंनि रायजो राजा बर' हारिखौ बे भिडिअखौ नायनानै अनसुंथाइ हरो जोंनि न'खरखौ अलखदाव गोलैनाय बेमार आजार नायनो थाखाय अब्ला लोगोफोर आंनिफ्रायबो खावलायनाया बेनो जोबनायाव नोंथांमोना नुबाय बुजिबाय नैबे दुखुथिया बर' न'खरखौ दा बिथांमोननि न'खरखौहाय नोंथांमोना एसे अनहरनांगोन खारन बिथांमोननि अबस्था दानि थासारिखौ नोंथांमोना नुबाय न'खराव जा एसे दंमोन ओरैनो गैखायैखाय बेस्रा आदाया माने बेंगालरावसो खामानि मावनो दंहैयोमोन बे समावनो बे जाथाया जानानै थादोंनो बेनिफ्राय दा गावनि गथ' गथायफोरनि नांगौनि थाखाय बिथाङा रां एसे आरजिनो होननानै गावनि न'खरखौ बोखांनो होननानै दंहैयोमोन दा बे समावनो नैबे मोनसे दुखुनांथाव जाथाया बिथांमोननियाव जानानै होदों दा नैबे जारौ दं नै बाबु दं बिसोरनि गथ'फोर फरायलांनांगौनि दायथ' थाबाय बेनिखायनो आं नोंथांमोनाव खावलायदों जाहाथे नोंथांमोननि एसे अननाय हेफाजाब अनसुंथाइ हरनाया जाहाथे नैबे न'खरखौ एसेब्लाबो हेफाजाब होनो हायो एसेब्लाबो जेन बे न'खरा हेफाजाब मोनो बेखौनो आङो नोंथांमोनावहाय खावलायदों बे न'खराव नुजाफैनो हानाय थाखाय साबायखर बावनाय जासिग्रोबाय दाथ' रायजो राजाफ्रा मिथिया नङा मिथिखाबाय जे बे न'खराव बहुद गोग्लैसोनानै थानाय आरो जिबायदि दङमोन न' गायसंनाय बिथा बे बिथायाबो दायो फाननांगौ जाबाय नैबे बेमारखौ नायनायनि थाखायनो ओमफ्राय जोङो सिन्था खालामदोंमोन आरो जों रायजोजों सावरायदोंमोन जे बे बेमारिखौ नायनो थाखाय एसे एनै रायजोनिफ्राय अनसुंथाइफोर मोनगोन नामा होननानै जोंनि गामिनि थंसिदाङि गामिनि रायजो राजाफोरखौ खेबसे लेंनानै जों बिथांमोननिफ्राय जा हायो थाइसे थाइनैब्लाबो जों कालेक्सन खालामदों आरो बे कालेक्सन खालामनायनि फैसाजोंनो जोङो काजलगाव सिभिल हस्पिटालाव लांदों 5 तारिखमोन नामा ओमफ्राय बेवहायबो फैसाया गावसोरथ' होनदोंमोन नालाय बेमारिनि ब्रेनाव थै दावखोनानै दंसै बेखौ अपारेसन खालामनांसिगौ होननानै बुंनायखाय दा फैसायाबो इसिबांमानि थोयैलाय दा बिनिखायनो फैसा गैयिजों जाबजों दा न'आव लाबोफिनदों आरो ओमफ्राय न'आव लाबोफिननानै बाय बाहागिखौ लेंहरबाय माबाय एसे एनै थाखा कालेक्सन खालामबावबाय आरो खालामखांनानै उनावहाय बिनिफ्राय बेमारिखौबोथ' ओरैनो दोनबाय थानो हाया लेलाय लेलाय थानाय सिखारनोबो हाया रायलायनोबो हाया जानोबो हाया बेखौ नुनानै जोङो 8 तारिख ना 7 तारिखआव जोङो बङाइगाव आगरवाला हस्पिटालाव आरो सोहैबावदों आरो एडमिट खालामहैबावबाय बेवहाय
सानथाम हरथाम थाहैनाय जादों आरो दा बेनिहायबो सोलायद्रायनाय बायदि मोनैलाय आरो ओरै प्राइभेट जाहैबाय हस्पिटालाबो दा ओरै थाखा फैसाबो दिहुननो हाया न'खरनिफ्रायबो आरो बाय बाहागिनिफ्रायबो जा हायो गरसे गरनैबाबो कालेक्सन खालामबाय बेजोंनो लांबाय लांनानै आरो बिनिफ्रायबो एसे आवाज ओंखारनाय जादों रायज्लायनो हाहांनाय जादोंमोन आरो ओमफ्राय ओरै फैसा गैला दा बे बिथाखौनो फाननानै बेजोंनो एसे दोनबावबाय दोननानै ओमफ्राय जाथारैलाय न'आव लाबोनानै दा नैबेहाय गावनि न'आवनो दोनफैथ'नाय जादों आरो दा अबस्थायाथ' गैखाया नालाय फैसा थाखानि बहुद प्रब्लेमखा दा बे फैसा थाखानि थाखायनो बेखौ न'आव लाबोनानै दा दोनफैनांगौ जादों आरो दा बेखिनिखौनो आं खावलायो जाहाथे रायजो राजाफ्रा नैबे न'खरखौ नायनानै दुखुथिया न'खरखौ नायनानै जाहाथे थाइसे थाइनैब्लाबो जाहाथे अनसुंथाइ हरो आं बेखौ बे न'खरनि जानानै खावलायनाय थाबाय